नोंसोर मा बहाय जों थाबायना नोंसोर मा सा लोंसो जिरायदोंमोन लाबाय थागोन र' नोंबो खम नङा दे मा खम नङा बेलाय मा खम नङा नोंलाय खम मोजां भिडिअ बानाया नामा नोङो मा खम नङा बेलाय माबायदि बेलाय बिदि नङा जेबो नै मा जादों बेवहाय मा ओइ नङा र' मा इयो जेन'बा नोंसोर मा जेन'बा र' नोंसोर जेन'बा मा जेन'बा बहाय मा खालामदों नोंसोर जेन'बा रनजित नामा इयो रनजित सोरजागौ ओइ बे रनजित नामा र' बेलाय बेलाय सोर सनु कemprai आरो रनजित बसुमतारिया मोनसे रुमाव हमजाबाय नंगौ लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायब्ला बुजि मोनगोन स' फेसबुक क्रिएटर गासिबो सिनायखायो जानांगौ सनु कemprai ओमफ्राय रनजित बसुमतारि दा गोबां फेसबुकनि गेजेरजों भाइरेल जागासिनो आरो सोरबा बुंदों बियो रियेल ना फेक जाखो दिनै नोंथांमोननि डाउटखौ आं क्लियार खालामनो थाखाय नैबे आपडेटखौ लाना फैनाय जाबाय जास्ट फर एन्टारटेनमेन्ट अनलि नैबे भिडिअआ जास्ट आपडेट आरोना जेबो बिग आपडेट नङा नैबे जेबो गेदेर बिग आपडेट नङा नैबे जास्ट नोंथांमोना फेसबुकनि गेजेरजों नुखादों मोनसे रुमाव हमजानाय मैदोम ब्रादारा सनु कemprai आरो रनजित बसुमतारिखौ मानि थाखाय हमखो मोनसे रुमाव बिसोरो मा दाय मावखो मा खालामखो बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोफोर दै स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लादो ओमफ्रायो नोंथांमोना मिथिखायो आरो गोबां मानसिफोरा बिसोरखौ बुंदों फेसबुकनि गेजेरजों बेफोरबायदि भिडिअ बानायनाया नोंसोरहा मोजां जायासै उन्दै गथ'फोरखौ मा सोलोंनो सानखो बेफोरबायदि भिडिअआ जोंनि उन्दै गथ'फोरखौसो फोरोंनाय होनना बुंदों आरोना नंगौ आंबो एसे गोरोन्थि मोनदों गोरोन्थिया बिसोरनिया माने सनु कemprai सिस्टारा फार्स्टआवनो बुङाखैमोन जोंनि भिडिअआ प्रेंक होननानै ओमफ्राय लास्ट स्किनावसो बिथां सनु कemprai सिस्टारा बुंदों जोंनि भिडिअआ प्रेंक भिडिअ होननानै नंगौ लोगोफोर बेयो मोनसे प्रेंक भिडिअ फेक भिडिअसो दा बिसोरनिया बेफोरबायदि जादों सोरबा बुरैफोरा गथ'फोराथ' बुजि मोनाखै बे प्रेंक भिडिअ नामा बेखौ गथ'फोरखौसो फोरोंनाय जादों बे रिल्सआ बेफोरबायदि आरोना मैदोम ब्रादारा हमनाय माने मैदोम ब्रादारा हमबाय थानायखाय बिसोरो बिनि खाथियाव एसे प्रेंक भिडिअ बानायदोंमोन खोमा मैदोम ब्रादारनियाबो गाज्रि नङा मानो होनबा जोंनि बड'लेण्डआव जिथु जाना थांनाय जाथाय इउनिसेक्स पार्लारफोराव देहा फाननाय जोंनि बड'लेण्डआव गथ' लानानै खारनाय जोंनि गिदिर मान सन्मान जानानै थांनाय बर' सिख्लाफोरा मुस्लिमफोरजों खारसननाय बेफोरखौ हमो आरोना मैदोम ब्रादारा दा थिगानो बिना जेबो गाज्रि नङा आंबो मोजां मोनो जाहाथे जोंनि इयुननि लाइफनि गथ'फोरा मोजां लामाथिं थांनाय बायदि आंबो मोजां मोनो नंगौना नङा लोगोफोर दा बाथ्राया जाहैबाय सनु कemprai आरो रनजित बसुमतारिखौ गासिबो सिनायखायो जानांगौ फेसबुक क्रिएटर दा सनु कemprai आरो रनजित बसुमतारिया फेसबुकनि गेजेरजों भिडिअ मोनसे रिल्सआ भाइरेल जाबाय दङ सोरबा मिथियाखै बेयो रियेल ना फेक आं डाउट खालामना होनोसै बेयो मोनसे प्रेंक भिडिअसो लोगोफोर नोंथांमोना गासिबो बुंदोंमोन प्रेंक ना रियेल भिडिअ जाखो बेलाय होननानै बेयो मोनसे प्रेंक भिडिअ बिसोरना बेनो गोरोन्थि जादों बिसोर भिडिअनि गेजेरजों बुंनांगौमोन प्रेंक भिडिअ होननानै गोबां मानसिफोरा डाउट जागासिनो आरो गाज्रिबो कमेन्ट हरगासिनो नोंथांमोना बेफोरबायदि खालामनाया हामासै उन्दै गथ'फोरखौसो सोलोंनाय जागोन बेफोरबायदि भिडिअ लाबोनाङा दालाबसै मोजां भिडिअ बानाय बेफोरबायदि गोबां मानसिया बुंदों आरोना नंगौ बेनोसै आरो बुंनो थांनाया बेनो मोजां भिडिअखौ मानसिफोरा नाया सेयार खालामा जेब्ला गाज्रि भिडिअ नुगोन जेब्ला गाज्रि भिडिअखौ खोनागोन अब्ला ओरैबायदि सेयार जागोन मोजां भिडिअआ 100टाबो सेयार जाया आरो गाज्रि भिडिअआ 1000टा सेयार जानो 10 मिनिटबो नाङा दै लोगोफोर ओरैबायदि दानि जुगाव नङा सिगांनिफ्रायनो बेनिखायनो मोजां भिडिअखौ आजिखालि रावबो नाया गाज्रि भिडिअखौसो नायो बेबो मोनसे एक्टिं नायदों आरोना सनु कemprai आरो रनजित बसुमतारि ब्रादारमोना दा बेखौनो बिसोरो फोरमायना होदों सनु कemprai सिस्टाराबो गाज्रि भिडिअखौबा नायो मोजां भिडिअखौबा नाया होननानै नंगौना नङा लोगोफोर बेनो आरोना दा जों नायग्रोना लानोसै आं बांद्राय बाथ्रा बुङा सनु कemprai आरो रनजित बसुमतारि ब्रादारमोननि भिडिअआ माबायदि बोरै हमजाखो मैदोमा बोरै हमखो जों नायग्रोना लानोसै दै स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों दिनैबो फोरमायहरलायदो थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा तामुलपुर रङिया नोंथांमोननि सेराव थेंक इउ स' माच मोजां कमेन्ट खालामनो थाखाय दिनैबो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों फोरमायहरलायदो मेक्सिमाम आं दा बुंनाय जायगानिफ्रायनो आंनि भिडिअखौ नायबाय थायो आरोना बङाइगाव गसाइगाव गोबां मानसि नायखायो उदालगुरि क'क्राझार तामुलपुर रङिया थ' थेंक इउ स' माच भिडिअखौ नायग्रोना लाबाय लोगोफोर आदामोन फंबायमोन बिब' बिनानाव आबै गासैखौबो नायनो थाखाय थिनबाय नायग्रोना लाबानो जाबाय दे नोंसोर मा बहाय जों थाबायना नोंसोर मा सा लोंसो जिरायदोंमोन लाबाय थागोन र' नोंबो खम नङा दे मा खम नङा बेलाय मा खम नङा नोंलाय खम मोजां भिडिअ बानाया नामा नोङो मा खम नङा बेलाय माबायदि बेलाय बिदि नङा जेबो नै मा जादों बेवहाय मा ओइ नङा र' मा इयो जेन'बा नोंसोर मा जेन'बा र' नोंसोर जेन'बा मा जेन'बा बहाय मा खालामदों नोंसोर जेन'बा रनजित नामा इयो रनजित सोरजागौ ओइ बे रनजित नामा र' बेलाय सोर
nunga bela sir seno be ma ronjit nama Besin je kemprai doa, kemprai doa be. oh be kemprai bokso Di masa wala ne. be kemprai bokso sanu kemprai nama je Sana kemprai. Video. ro dola tha angna video on jagan ro video angna on jagan ha ang moi dem basumatary nunga ro sita ro Nung si kalai. ro sita ro kamera hudarang kidu ro nung serkau जोंनो खोन्थाहरदों खिन्थु नों मा रनजित दा नों बे फेसबुकाव नुबाय थाग्रा रनजित दा नों रनजित दा र जेबो नङा र नों मा रनजित दा हा नोंसोरखौ जोङो खोनाबाय बेवहाय फैदों होननानै जों मोनथिदों खिन्थु मा नोंसोर मा बहाय जों खाबाय ना नोंसोर मा साहा लोंसो जिरायदों मा साहा लोंनो बेलाय साहा लोंनायाव बे फाग्लाया बे केबिनाव थायो नामा बे मोनसे केबिन नै जोंहा नै ओरैजाय खेबगासिनो दं दे नै गासिबो खेबगासिनो दङ जोंखौ खोन्थाहरदों खिन्थु आं बेखौ रनजित होननानै सिनायाखैमोन मानसिखौ रनजित होननानै आं सिनायाखैमोन ओरैनो मानो मेगना बांद्राय आरो बे सानु नामा इयो सानथा कemprai बियो नों मानो नायनो हायाखै मेगना नों मेगना मानो नायनो हायाखै रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोना नायनो हासिगोन नै बे जाहैबाय माने रनजित जाहैदों बे रनजितनो मबेनि बे मानसिया बिजनिनि ओमफ्राय नै बे अबेनि बिलाय सासेयालाय हिनजावसो मा जाबाय गैया जाबाय जिखुनु जाया र' आं देखायगासिनो दङ आङो लाबाय थागोन र' नोंबो खम नङा दे मा खम नङा बेलाय मा खम नङा नोंलाय खम मोजां भिडिअ बानाया मा नोङो मा खम नङा बेलाय माबादि बेलाय बिदि नङा जेबो र' नाङा